मालायखाया कारण जों साइबनो गुमुटी डिस्ट्रिक्टनि डिएम सिनि महाराजा जाय डिस्ट्रिक्टआव माहायखे बिहेभ थाइगायाबो सिनि त्रिपुरानि जत लोगोराव साइखानो आबोनि बागै जों चिफ सेक्रेटारिनो सिनि बरं गोनां एमएलए बे समाय मालायो अबनो कमप्लेन थाइगाया जाते तारातारि इनक्वायरि थायै एक्शन लानानै जों साइनानो त्रिपुरा राज्योआव भारतनि आईएएस अफिसार त्रिपुरानि दाबो प्रेजेन्ट दं दरिकान जाखाबाय देवप्रिय बरदो हाइफानो जों बजर लोकेलिटी हिसाबैनो जों बर'खौ हामजागौ हाइफानो जेबाबे महाराजाया गावनि जे बेबहार आबोजों बेखायनो जाजारिया आबोनि बागै इनक्वायरि थायै तारातारि एक्शन लानानै बागै जों बर'खौ दिनै कमप्लेन आंनि दबि मुसलिम दङ दिनै बाय सेखा दङ दिनै नांजालेबमा रियां दङ बै एडिसनेल सिएम पूर्णचंद्र जमातिया दङ दिनै इएम राजेश देबबर्मा এই যিনি এনডিসি ডেপুটি ত্রিপুরা চিফ সেক্রেটারি সাকা যে অলরেডি চিফ মিনিস্টার গণফোন খাই সাজা অব ডাক্তার ইনফরমেশন বাকি আজাগাवनो जों दाखिल होनांगौ दाखिल खायाखै अब स्टेट नांगौ